उदालगुरि जिल्ला हान्थामेला बिफाना गारि सालायनाय आरो लामा जाब्रबथायनि सायाव फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै सांग्रांथि हाबाफारि खुंदों। आथिखालाव जों सानफ्रोमबो लामा जाब्रबथाय जाथाय सोमजिनायजों सुबुंनि जिउ खहा जानाय आरो जोखोम जानायनि खौरांखौ खोनानो आरो नुनो मोनबाय थायो। बेनि गुबै जाहोनानो जादों गारि सालायनायनि फारसे सांग्रांथि गैयै, बांद्राय गोख्रैथिजों सालायनाय, निसा लोंनानै सालायनाय आरो रैखाथिनि थाखाय हेलमेट गानालासे गारि सालायनाय। बेफोरखौ नोजोर होनानैनो सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायनि थाखाय उदालगुरि जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि दजेन बसुमतारिया जिल्लानि सिङाव थानाय फरायसालि आरो फरायसालिमानि फरायसाफोरनि सिगाङाव लामा सांग्रांथि दिन्थिफुंनाय हाबाफारि लानायजों लोगोसे लामा जाब्रबथायनिफ्राय गावखौ माबोरै बारग'नांगौ बेनि बागै बोसोन होनाय जायो। गिबियावनो साबायखर बावग्रोयो। जोङो उदालगुरि जिल्ला हान्थामेला बिफाननिफ्राय फुरा उदालगुरि जिल्लायाव नैबे छात्र छात्रीनि फरायसा फरायसुलिफोरखौ टारगेट खालामनानै बे रड सेफ्टि केम्पेइनखौ खालामदों। उदालगुरि जिल्लायाव जेसेबां स्कुल कलेज दं, मोनफ्रोमबो स्कुल कलेजखौ जोङो नैबे प्रग्रामनि दारै टाच खालामनो नाजादों। जोङो नैबे नोंथांमोना नुदों, नैबे गारियाव गोथै सह दं। बे गोथै सहखौ लायै लायै जोङो माने कलेजफ्राव थाङो। ओमफ्राय एसे समनि थाखायल' जोंना बे डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनिफ्राय एप्रुभेल जाखानाय। डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिया जोंना डिसि सारा चेयारमेन। ओमफ्राय बे हिसाबै बे कमिटियाव गोबां मेम्बारफोर दं, जेरै एसपि अनारेबल मेम्बार, आइएस माबा स्कुल्स अनारेबल मेम्बार, एक्जिकिउटिभ इन्जिनियार पिडब्लिउडि अनारेबल मेम्बार, बेबायदि मोनसे बिराद गिदिर कमिटि दं। बे कमिटिनि एप्रुभेल हिसाबै, मिटिङाव एप्रुभेल जाखानाय हिसाबै आइसि प्रग्रामनि आन्दाराव नैबे प्रग्रामखौ जों लादों। बेहाय नुनाय बे मानसिया गोथै नङा, जों बेखौ गोथै बादि खालामदों। ओरैबादि खालामदों जों गोजाननिफ्राय नुबा बेखौ गोथै बादि नुयो, गिथाव बाथाव नुयो। आं होनदों जे नोंसोरनि गेजेराव सोरबा सासे बेबायदि गोथै जानानै फिसा गोरोन्थिनि थाखाय बेबादि जाब्रबथाय जानानै जुदि गावनि गोथै सहखौ बेबादि ट्राकआव थिखांनानै लाङोबा नों माबादि मोनगोन? बेबादि आं सिदा बिसोरनि गोसोआव सोनो नाजायो। गतिके छात्र छात्रीफ्रा, जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा बिराद एफेक्ट जायो। आं जि नुदों माने एक्सन जायो आरोखि। बेनि थाखाय बे प्रग्रामखौ साक्सेस जानाय बादि मोनो आरो गोसोजों गोसो। खिन्थु उनावसो मिथिसिगोन बिसोरो बेसेबां मानियो आरोखि। बेखौ जोङो बहुद बार बुंबाय, जों ससियेल मिडियायावबो होयो जे जोङो एनफर्समेन्ट टिमाबो हमग्लुंगासिनो दङ। बहुद जायगायाव माने सानसेबो जिरायालासेनो बे एकदम माने बे मेसेजखौ जों होनो नाजागासिनो दं। बाथ्राया जाहैबाय, बैसो खम होनदोंब्ला 16 बोसोर बैसोनि सिङाव 16 बोसोर बैसोनि सिङाव खुनु धरननि गारि सालायनो मोना। 16 बोसोर बा बेनि बाराबा स्कुटि सालायनो मोनो, माने गियार गैयि गारिखौ। खिन्थु बे 16 बोसोरनि सिङाव जुदि सोरबा गारि सालायदोंबा बेहाय सिदा 25,000 फाइन जायो। आरो बे गारियाथ' 16 बोसोर बैसोनि मानसिनि नामावथ' गारि रेजिस्ट्रेसन जाया। थारमाने बेयो निस्सय सोरबा गिदिर मानसिनि नामाव। थ' जाय मानसिनि नामाव बे गारि रेजिस्ट्रेसन, बै गारिनि बिगोमाया खिन्थु आरो बोसोरथाम जेलाव थांनांगौ। गारिनि बिगोमाया, नों मालायनो सालायनो, उन्दै गथ'नो सालायनो हरदोंथ', गतिके उन्दै गथ'नो सालायनो माने इनसेन्टिभ होनायनि थाखाय बे गारिनि बिगोमाया दायनिगिरि। ओंखायनो बे गारि बिगोमाया आन्दाजखौ मोननाय नङा, बेहा बोसोरथाम जेल जानो जाबाय आरोखि बेहा। बे आन्दाजखौ मोननाय नङा। ओंखायनो आं स्पष्टभाबै बुंनो नागिरदों, उन्दै गथ'फोरनो रावबो गारिखौ सालायनो हरनो नाङा। आरो मोनसे खोथाया जाहैबाय, 18 इयार्स 18 बोसोर बा बेनि सायावसो गियार गोनां गारिखौ सालायनो मोनो। थारमाने मटर साइकेल बा 4 हुइलार बेफोर गारिखौ मोनो। दा 18 बोसोरनि सिंनि सोरबा जुदि गियार गोनां गारि सालायोब्ला, गियार गोनां मटर साइकेल बा बेफोरबायदि गियार गोनां गारि सालायोब्ला बिसोरबो नैबे एखे माने अफेन्सआव गोलैगोन। थारमाने 25,000 फाइन आरो गारिया जायनि नामाव रेजिस्ट्रेसन दं बै गारिनि बिगोमाया बोसोरथाम जेलाव थांनांगौ। बे आङो बांसिन जोंनि बर' लाइमोनखौनो नुयो, बेहाय माने गाज्रि मोननायनि खोथा गैया। बिसोरखौ जों बिराद दस्राखौ जेसेबां अनो बिसोरखौबो जों बेसेबांनो अनो। गतिके
बिसोरखौ जों हमथानो नाजाबानानैनो दिनै नैबे सान्दुं मिथिया अखा मिथिया आं नोंसोर होनदों आं गोलोमफ्रुगासिनो दं मानसिया थेवबो आं फैनानै कलेजनि स्टुडेन्टफोरखौ आरो बिसोरनि थ्रुयै बिसोरनि गामियाव सोरबाफोर बेबायदि गथ' दंबा बे खोथाखौ खिथाहै होननानै बिराद गोसो सिंनिफ्रायसो खावलायो आङो बे आरो नैबे हाबाफारिया माब्लानिफ्राय जागायनाय बे 6 जुननिफ्राय नैबे हाबाफारिखौ जों आरम्भ खालामदोंमोन ओमफ्राय मोनफ्रोमबो कलेजखौ मोनफ्रोमबो स्कुलखौ जोङो कभार खालामनायनि उनावनो जोङो नैबे माबाखौ हाबाफारिखौ फोजोबगोन आरो नैबे 15 आगस्टआव जों हाहैगोन बादि मोनदों थेवबो नायनि बेसेबां दिन हायो जोबथारनायाव गार्जेनफोरनिफ्राय नोंथाङा मा मेसेज होगोन गार्जेनफ्रा ओरैबादि गार्जेनफोरखौथ' जोङो खुथार खावलायो जे नोंथांमोना गथ'फोरखौ खमसे खम हेलमेट गाननायखौ इनसियर खालामनांगौ ओमफ्राय गोबारै सालायनो नाङा होननानै आरो बेहाय आं मोनसे होनबावदों नैबे जायफोर कलेजाव फैयो बेफोरबायदि गथ' फैयोना हेलमेट गानाजासे बिराद बिरलायनानै सालायबोनाय बिसोरखौ आं नागिर आंनि खाथियाव लाबोनानै आं बिसोरखौ बोजबनानै लायो दहाय जेरै नोंथांमोना नुदों आं बिसोरखौ होनो जे नोंस्रा मा असुबिदा ओमफ्राय आं बिसोरखौ बेफोरबायदि सब खोथाखौ बिराद गुदिनिफ्राय बुंनायनि उनावहाय आरो मोनसे खावलायबावो जे नों दिनै नोंनि बिमा बिफानि खाथियाव थांनानै जिरायहै मानोना कয়েकजन गथ'आ माने बिमा बिफानि खोथाबो मानिया थ' आं ओरै होनबावो बिसोरखौ जे दिनै जोङो जयै जिहेथु बिराद मोजाङै रायज्लायबाय नोंबो जिहेथु नोंनि गोरोन्थिखौ मानिनानै लाबाय नों स्वीकार खालामबाय नोङो दिनै नोंनि बिमा बिफानि खाथियाव जिरायनानै खाथियाव थांनानै होनै जे दिनैनिफ्राय आं हेलमेट गाननानैसो सालायगोन आरो आं गोबारै गारि सालायला होननानै नोंनि बिमा बिफानि खाथियाव बुंहै जे नोंनि बिमा बिफाया नोंखौ बिराद अनो नों एथ' मोजां खोथा बुङोबा बिसोरनि मेगननिफ्राय मोदै गगोन नों खाथियावनो नाय फोरमान नाय नों दिनै होननानैबो आं बुङो आरोखि बहुत धन्यबाद